इसा र' खोनासं। इसा आबैनि सेराव दाथांथ'। आं मा बुंनो नागिरदों खोनासंलाय। नोंसोरनि खोथाखौथ' आङो फंसेबो खोनाखौनो संखाया। इसा मानो अख्रा सोरनिफ्राय सोलोंदों? मादै आरो मामा, नोंसोर जेसेबां खोथा बुङा मानो, थेवबो आं दिनै रावनिबो खोथा खोनासङा। मानो होनोब्ला नोंसोरो आबैनि सायाव अयनाय खालामनो नागिरदों। आं मोजां मोनाखै। आं आबैखौ अनो। आं आबैनो खोन्थागोन। ओइ गथ', नों बिबैखौसो अनदों हा? सोरनि उदैनिफ्रायलाय जोनोम जाया नोङो? बिबैखौसो अननो रोंदों, बिमाखौ अननो रोङा? बिमानि खोथाखौ खोनासं। मामा, नों आंखौ माबायदि अनो बेखौ नों मिथिगौ। नाथाय नोंसोर सानैखौबो दि आबैया माबायदि अनो बेखौ आबैया मिथिगौ। दिनै नोंसोरो गाव गावनि फिसानि अननायखौल' बुजिनानै मा लाब जानो? जुदि बिमाया दि नोंसोरखौ अनदों बेखौ नोंसोरो बुजिनो रोङाब्ला? इसा बेबायदि अख्रा दाजा। जों मोजांनि थाखायसो खालामनो नागिरदों। नों जेबो मिथिया। नों गुबुननि नखराव बारबाय। बे नखराव दा नोंहा बेफोरबायदि पावार दिन्थिनो गोहो गैया। बे नखरा जोंनिसो। इसा आबैनि खाथियाव दाथांथ'। आं बारा बुंबाय थाया इसा। नों आंनि खोथाखौ खोनासङोबा संदो, नङाब्ला नोंखौ दानो बे नखरनिफ्राय होखारहरफिनगोन आङो। बा हाबाय आरो नोङो आंखौ बुंनो दिनै। मामा, दिनैनो बे नखरनिफ्राय आंखौ होखारहरनो नागिरलायदों। नोंहा दिनै नोंनि गोसोआव एसेबां गाज्रि साननायखौ नों बजबनानै लाखो मानो? अब्ला नों मानो बुजिनो नागिरा इसा? जोंबो मानसिसोथ'। जोंबो मिथिगौ नोंनि आबैखौ जों बुथारनो नागिराखै नङाना? नोंनि आबैया गाज्रि आखलनि थाखायनोथ' जोंजों बुजादोंमोन। दा जोङो मोजाङाव खालामनो नागिरदों, थेवबो नोंनि आबैया मोजांखौनो जायाब्ला जों मा खालामनो देलाय बुंलाय? जों नखराव बेबायदि असान्ति थाबाय थानो ना नखराव गोजोननाय लाबोनो? नखराव गोजोननाय लाबोनो थाखायसो जों दिनै बेफोरबायदि खामानिखौ मावनो नागिरदों। अब्ला नों मानो बुजिनो नागिरा? गाज्रि दा मोनसे इसा। आं दिनै रागाजोंनो नोंखौ माबा माबिसो बुंफ्लांलाय लांबाय। आबैनोबो जेबो खोन्थाहैला आरो नोंसोरनि जेबो खोथाबो खोनासंला। बे नखरावथ' आंहा जेबो मोनथायानो गैयाब्ला बे नखराव आरो आङो मालाबाबो थाला। थांनोसै आङो। नोंसोर जे जायो जालायबाय थादो। आं फैबाय। इसा जोमै, दिनै गावनि फिसाजोखौनो आङो बेबायदि बुंनो गोनां जाबाय। आंनि फिसाजोआ आंखौ दुखु मोननानै थांबाय। आं बबे रावजों फिसाजोखौ बुरखायबावनांगौ जाखो? सोरांस्रि, इसानि खोथायाव दुखु दाजा। बियो बिदिनोखा, बेखौथ' मिथिखायोना? उन्दै समनिफ्रायनो आलो देरबोनायखायनो जेबो बुंजानो हाया, जेबो खालामजानो हाया। गाव हारसिंनि एसेयावनो रागा जोङो आरो गावनो हारसिं बिनफिनो। बिहामजोफोर। आफा। नै आइमोन, नोम्मायालाय बहा दङ? आफा, नों थि समावनो न'आव सफैबाय। आरोना आफा, इसाया जोंखौ दुखु मोननानै ओंखारलांबाय। बे समाव गासै खामानिखौबो दोनथ'नानै आफा, नोंबो फैबाय जेला। जों साथामबो आइनि खाथियाव थांनि थौ। गुरै जानानै आइनि आथिं हमनानै जों निमाहा बिहैनि थौ। औ बिहामजोफोर, थिग खोथाखौनो बुंदों। हिन्जावनि आथिं हमनानै जों निमाहा बिनांसिगोन। मानोना जोंहा गोबां गोरोन्थि जादों। जों बेबायदि बुंनो नाङामोन। नाथाय जोमै, सिरि थाथ'। आफा, आइनि सेराव नोंनो थौग्रोदो थौ। नोंनि उन जोंबो फैगासिनो। फै। ओइ जोमै, आरो मा खालामनो नागिरबावदों? मिथिखागौ जोङो आइया जोंखौ निमाहा होआ। सोरांस्रि, आं बे खामानिखौ मानो मावनो नागिरदों? मानो होनोब्ला आंनि आइयाबो बारे बुंगासिनो निमाहा बि, आरो अलंबाराबो बुंगासिनो निमाहा बि। बिसोरनि बुंनाय बायदि जोङो खनसे निमाहा बिनानै नायनि। हयथ' आइया जोंखौ अननानै बोरैबा निमाहाबोथ' होनो हागौ। आरो निमाहा होआब्लाथ' निसा नांनायनि मुलिजों जि रायलायदों बेखौनो मावनांगोन। जागोन दे बिदिब्ला, थौ। बियानि। औ बियानि। देहाखौ एसे स्रां मोनबायना? आइदै, दिनैसो एसे मोजां मोनदों। नैबे मेगननि सानायफोरा एसे सागादों आरो खर'फ्राबो एसे स्रां मोनदों।
खर'खौ थिखोनो हानाय मोनदों र'। औ बियानि, नोंनि बे मेगनाव गोजा दाग जानानै दङमोन ना, बे गैला गोमोरबाय। दे बिदिब्ला मोजाङानो जासिगोन। बियानि, नोंनि बिहामजो सानैखौ थिगसे रायबाय आं, मानो बिदि खालामनांगौ होननानै। माबाहाय बियानि, आंहाबो एसे गोरोन्थि दङ। बिहामजोफोरखौनो आङो बिहावजोंनो जंखायफ्लांबाय नालाय, बिसोरबो सहायनो हायैयाव रागा जाबायदां। आंहाबो मा नांनायनि बिहावजोंनो एदावग्रांनाय, बेयावनो बोरैबा बुलायलायनाय जाबायहाय। आंबो बिहावजों एदावामोनब्ला हयथ' बिदि जानाय नङामोन। औ बियानि, नोंहाबो गोरोन्थि जादों। बिहामजोफोरालाय गावनि फिसाजोसो दा, आरो बिहावजोंनो जुदि बिहामजोफोरा थानांगौब्ला नोंलाय मानोथो गोथाङै दं, आरो नोंनि फिसालाफ्रालाय मानोथो गोथाङैनो दङ। हामा बियानि, जि खनसे भुल जाबाय, आरो इयुननि टाइमाव बिदि दाजाथों आरो बिदि दाबुंसै। अलंबार बिमा, आंखौ निमाहा होदो। निमाहा होगोन ना बिमा? हाबाब बियाय, एथ' दिन बहा थाखोमाना थाहैया नोङो? दिनैसो निमाहा बिफैनो? हाबाब बहा थांना थाहैया नोंलाय? बिमा, नोंजों बुफिनजानो गिनानै आं साननैसो बाहेरायाव थाहैदोंमोन, नोंखौ गिनानै। बिमा, आं दा नोंनि सेराव फैनानै निमाहा बिबाय, आंखौ निमाहा होदो बिमा। औ आयै, आंखौबो निमाहा होदो। औ आयै, आं मिथिगौ जों निमाहा मोनथावा, अब्लाबो आयै, नों दिनै खनसेखौ जोंखौ निमाहा होबावदो आयै। बियानि, नुबाय बियानि, नुबाय, आंनि हौवाखौ नुबाय, आंनि बिहामजोफोरखौ नुबाय। आंखौ दोखो बुनानै खारना थाहैजोबदों बिसोरो। बुनानै आंखौ दे नायफिननांगौ, गैया, खबरानो गैया। दिनै एसे स्रां मोनबाय नालाय आं देहाखौ, दिनै नायदो साथामबो गोन्दा गोन्दी फैनानै आंनियाव निमाहा बिदों। आं दा मा बुंनांगौ बिसोरखौ, नोंनो बुंलाय बियानि। बियानि, दालाय माखौथो रागा जोंबावनांगौ? नोंनोथ' दहाय आंनि सिगाङावबो सिमान लादोंना आंनिबो गोरोन्थि दङमोन होननानै। दे, बिसोरनिबो गोरोन्थि जाया नङा जाबाय, नोंहाबो गोरोन्थि जाबाय। नों गावनो सिमान लादोंब्ला अन्नानै बिसोरखौ निमाहा होदो। आरो खोनासं बियाय, नों दा गथ' गोरलै नंला नङा, नों दा सेंग्रा गोरलैबो नंला, नों सासे बिहाव, न'खरनि गुबै खर'। माखासे खामानिफोरखौ मावनो थाङैनि सिगां 100 बार सानग्रो। दिनै नोंसोरनि बे फिसा गोरोन्थियावनो न'खरा मा जालांनो हमदों। बे समावनो जुदि आं सफैयामोनब्लाथ' दिनै मा जागौमोन नोंसोरनि न'खरा। बिमा, निमाहा होगोन ना? आयै, निमाहा होदो। आयै, जि गोरोन्थि जाबाय, इयुननि समफोराव माब्लाबाबो जोंनि न'खराव बेफोरबायदि गाज्रि गोरोन्थिखौ जानो जों खाबु होथारला आयै। आं नोंसोर साथामनि मोखांखौ नायनो गोसो गैया। निमाहानि खोथायाथ' फैयानो बेयाव। ओंखारला आं नोंसोर बेनिफ्राय। ओंखारलांगोन ना नोंसोर गसंबाय थागोन? थां, साथामबो गाव गावनि खामानियाव नांनानै थाहै। दिनैसो बेयाव निमाहा बिफैदों, दिनैसो आंनि गासिबो सानाय सुनाया हामबाय नालाय, दिनैसो फैबाय गासिबो। थां, नोंसोरो फैनाङा आंनि सेराव। आं बे न'खराव थाबाय थायोब्ला जानाय नंला। आं गावनि न'नि फारसे ओंखारलांनोसै। बिसोरो मा जायो मा जाया आं जेबो मिथिला। खोनासंलाय बियानि, नोंहाबो देहाया दिनै एसे मोजां मोनबायब्ला आं दिनै न'आव ओंखारलांनोसै। न'आवबोथ' रावबो गैया, आरो बियायाबो फैखाबाय। बिहामजोफोराबो दिनै नोंनियाव गुरै जानानै निमाहा बिफैबाय। नोंल' निमाहा होनानै मोजाङै थाफिनदो, मिलायफिनदो, अनलायफिनदो। दे बियानि, नों थांनोसैब्लालाय थांदो। एथ' गोबावनि उनाव फैदों, ज'खौनो खनसेबो ओंखाम जानो मोनासै, बे फाफ्फि बोरायफोरनि थाखायनो। दे बियानि, जेबो नंला, माब्लाबा फैफिनसिगोन, थादो दे। आबैसा, ओइ आबैसा, बहा थांखोथाय बे गथ'आबो? माथो आंनि सेराव फैफिनथारासै, ना न'आवसो बेबो सिरि ओंखारलांबाय? ओइ आबैसा, साहा खापसेसो फुदुंनो होगौमोन आं फिसौखौ, बहा थांखो बेबो? बिसोर बिहामजो सानैनिफ्रायथ' आङो ना ओंखाम, ना दै, ना साहा जेबो जाया आं बिसोरनि। आरो थैनो रोङै बोरायाथ' बा हारसिं फैनो हायाबायदि बिहामजोफोरजोंसो फैबावलायदों। बहा थांना थाहैयामोन बियो? र' सेबगोन नहय आं बिखौ, एथ' दिन बहा थांना थाहैया बियो?
निमाहा बिनो फैदों बिसोर आंनियाव साला निमाहा सोर बिनो फैबावदों